खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 सेप्तेम्बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि गोरोन्थियावनो दोहोन खहा जानो हागौ, सानै हयै हाबा मावनाया गाहाम। बृष राशि। नखरनि जेंनाफोरा जोबस्रांनायावनो बिसिनि सुखुआ फैगोन, सुखु गोजोनैनो साना बारलांगोन। मिथुन राशि। हास्थायना थानायफोरखौ मोनफुंनायनि आसा दं, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। कर्क राशि। सिमां सुजुनायफोरा फैमाल जानो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। सांग्रां जाना थानाया मोजां, दिनै नोंथाङा खैफोदाव गोग्लैनो हागौ। कन्या राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव साहसनि गोनांथि जागोन, गिदिर बिबान मोननो हागौ। तुला राशि। नखराव रांखावरिया जोबस्रांनो हागौ, गोबां दुखु जारला सहायनांगोन। वृश्चिक राशि। थांखि लानानै खामानि मावनायाव गाज्रि गोहोम गोग्लैगोन, सुथुरनि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। धनु राशि। मोजां मोनलायनायनि बान्दोआ बायनो हागौ, दुखु गोनां सान जागोन। मकर राशि। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, रंजा बाजायैनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। गोबाव साननि आद्रा जाना थानाय खामानिया दिनै मावफुंजागोन, मोजां सान। मीन राशि। माबा मोनसे बाथ्रानि थाखायनो सोरजोंबा सुथुर जालायनो हागौ, सोमोन्दोआ गावस्रालायगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।